खुलुमबाय लोगोफोर आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायहरबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाबोलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासिनो जोबजासिम नायलांबाय थादो आरो जुदि मोजां मोनो भिडिअखौ नायनानै लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव आरो लोगोसे जायफ्रा गोदानै आंनि चेनेलखौ बा आंनि भिडिअखौ नायदों थ' अन्नानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर। आङो दायो नैयो रेसन माइरंखौ मोजां सुनानै लाबाय, दै सर'नो थाखाय आङो दोनबाय आरो माइरङा एसे बुगाथोसै। दायो नै आङो दै गुदुं फुदुं लायनोसै लोगोफोर। आंनि खामानिया दाउनि थाखाय फुं मोना माने मा बुङो बेलासे आङो दै फुदुंखायो दाउनि थाखाय। थ' आङो नै बेलासेनि थाखाय दा दै होनो दाउनो दैखौ फुदुंनोसै। आं प्लास्टिकजोंसो अरखौ जरायो मानोना जिगाबबो गैया फाथिनाबो गैया। थ' बेबायदि प्लास्टिक गोसोमफोरजोंनो बा चिप्स पेकेटफोरजोंनो आङो अरखौ जरायो। थ' अरा मोजां जोंबाय नै लोगोफोर, दैया दुंसिगोनानो अरा जोंबाय जेला। दैया दुंगौमानि लोगोफोर नै आं खासि आरो गामला गंसे लानानै हाग्रा फारसे थांलायबाय आंनि मैगं बारिथिं। आं दायो नैबे सोमखोर सोमखोर समायना हाग्राफोरखौ हालायनोसै। सिगांथ' आङो लोगोफोर बेबायदि हाग्रा जायोब्लानो मुलि होयोमोन, नाथाय दा आङो गोदान दाउ फार्म खालामनानै हाग्राफोरखौ अननोसो ओंखारबाय। मानोना आंनो हाग्राखौबो नांगौ, बिनि थाखाय आङो हाग्रा जायोब्लाबो बेबायदिनो हासाब हासाब दोनो। आं दायो हाग्रानि मुलि होथ'वाखै मानोना आंनो हाग्राखौ नांगौ नालाय लोगोफोर। सानफ्रोमबो आंनो हाग्रा नांगौ जाबाय दायो, बिनि थाखायनो आङो दायो हाग्रानि मुलिबो होलिया। नै बिराद मोजां मोजां जानानै दं, हाबाय थायो नालाय अखा हानानै हाग्राफ्रा जा मोजां रोदोमनानै गोरलै गोरलै दङ लोगोफोर। अन्थाव अन्थावनो गुजुनाय जादों लोगोफोर आं। थ' नै बिराद मोजां हाग्राया बिराद मोजां जानानै दंखायो। माने हाग्रा गेजेराव थानो मोजां मोनग्रासो जालायबाय, मानोना हाग्रायाबो आंनि थाखाय बिराद इम्परटेन्ट जाबाय दायो दाउ फार्म बानायनायनिफ्राय। आं नांगौखिनिखौ हागोन हाग्राखौ। बिराद सान्दुं लोगोफोर, बिराद सान्दुं गोजा। दायो नै 12:30 जादों टाइमा। ओंखाम जाखांनाय लोगो लोगोनो आङो दाउनो थाखाय दाना बानायनो थाखाय नै हाग्राफोरखौ हानांगौ जादों। दायो नै आङो निम बिलाइबो एसे खानानै लानोसै, मानोना प्रटिकटु माने दाना बेबायदि दाना होयोब्ला बेलासे समाव आङो निमखौ मुथासे मुथासे होखायो। जायखिजाया हाग्रानि दाना बानायोब्लाथाय निमखौ होखाथारो आरो आं लोगोफोर। दिनै आं हाग्राखौ होगोन, सानफ्रोमबो एसे एसे बेलेग बेलेग होयो। हाग्राखौबो मोजां सुनानै लानांगौ लोगोफोर। सुनानै लाबाय हाग्राखौ। दायो निम बिलाइखौबो एसे सुखांनानै नै गुदु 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 थुख्रा थुख्रि खालामबाय, फिसा फिसा दानफ्लेनानै लाबाय। दानफ्लेनानै होयोब्ला जेबो लस जाया आरो बिलाइफोरखौ जुदि खाथुमनानै दाउनो होयो होमब्ला गांसे गांनै सिरिलाङो, बेखौ बिसोर गाग्लिनानै जाया जायो। बिनि थाखाय बेबायदि जुदि दानफ्लेनानै दानाजों होयो होमब्ला माने दाउफ्रा बिराद मोजां जायो आरो दाना मा बुङो बिलाइफ्रा बा गांसोफ्रा जेबो लस जाया। एकदम माने बिसोरो एसेबो दोना जाजोबखायो आरो। थ' आं बेबायदि हाग्राखौबो फिसा फिसा दानफ्लेना लायो। एसे खस्थ' खालामनांगौ मानोना बेसेबां दाना बायगोन, बिनि थाखाय हाग्राखौबो आं मालाबा 3 केजि मालाबा 2 केजि बेबायदि हाग्रा माने दाननानै लायो आङो। आरो मालाबाथ' दाना होआब्लाबो आं बेबायदि हाग्रा गोजाखौबो बिसोरनो बिराद माने उतपात खालामबाय थायोब्ला बेबायदि गोजायैबो होयो आङो दिनै दाना बे गांसोखौल' होआ, नायलांबाय था आं मा मा होगोन लोगोफोर। आं गांसोखौ दाननानै लाखांबाय हाग्राखौ।
एसे सेफ्लेनानैबो लाबाय आङो एसे रुइदुब खालामनानै लाबाय आरो सिफ्लेनानै दायो नै सुनानै लानाय सेरनै माइरंखौबो होबाय बुगाखांबाय माइरङा ओमफ्राय बुरजा नुबाय बेयाव सेरनै गुन्दै लालायबाय बिनिफ्राय स्टार्टार दाना 1 केजि लाबाय गासै माने हाग्राया 2 केजि जागोन बिनिफ्राय माइरङाबो 2 केजि 7 केजि माने लाबाय आरो माइरं 2 केजि गुन्दै 2 केजि हाग्रा 2 केजि आरो स्टार्टार दाना 1 केजि गासै 7 केजि आङो एसे दै होनानै मोजांनो गलायनानै लादो नै दानाखौ बेबायदि मोजां मिक्स खालामनानै होयोब्ला दाउआ बिराद मोजां जायो माने हाग्रा बा गुन्दै बा माइरं बेबायदि बासिया बिसोरो एकदम फारसेनिफ्रायनो जालांखायो आरो लोगोफोर दायो नै आङो दाउ फार्मसिम थुदो लोगोफोर आंजों लोगोसे आं नै दाउ फार्माव थांगासिनो दङ आंना नै दरफोराबो बारा थिग नङा बिसोर बिराद एकदम हुलुस थुलुस खालामदों आं आदार बानायनायावनो मानावनो आधा घन्टासो टाइम लाबाय थ' नै दायो 1टा जाबाय बेलासेनि बिराद उৎपात आरो नायलाय गिया आथिं आखाइ गाख्लाब गासै सालायलाङो आथिंफोराव गिफ्रा मोजांबो नाङो माने गावनि फिसा बायदि मोनलायलाङो जेरै फिसाफोरा आदार माबा ओंखाम उखैयोब्ला बिमानि खिथु खिथु माने दखनाव हमफानानै थाबायबाय थायोना आदार माबा ओंखाम बिनानै गाबो थिग बेबायदिनो दाउफोराबो नायलाय नैबे मासेया आरो जेबो गिनाय गैया माबायदि दाना माबायाव दुब्लियाव गाखोना थांखाबाय आं माने दाउ फार्म खालामनानै दाउफोरजों थानानै बिराद मोजां नाङो दाउफोरखौ बिराद अननो ओंखारो लोगोफोर माने बेराम जायोब्ला एसे दुखु मोनो आरो बेराम जायोब्लाबो थाब ट्रिटमेन्टखौ खालामोब्ला माने हामो आरो सानथाम आरो खोब माने बारा सम लायोब्ला सानबा बेबायदियावनो बिसोर हामो खिन्थु दाउजों दाउ जाफानांगोन आरो माने बेराम जादों होननानै मुलिल' होनानै दोनबा जाया सम सम बिसोरखौ माने 10 मिनिट 20 मिनिट बा आधा घन्टानि गेजेर गेजेरनो नायबाय थानांगौ जायो बा गरदसे गरदनै दै दौनांगौ मुलि लगायनाय दैखौ बा दानाफोरखौ एसे माने गुन्दैजों गलायनानै होनांगौ अकल दानाल' होयोब्लाबो लोगोफोर माने मा जायो दानाया नांथायो मन'नो हाया जानानै उनाव गोदनायावनो गिलिनानै एकदम पुरा भर्ति जानानै थायो आंना बेबायदि जानानैनोथ' फार्स्ट CRD जानाया थैदों बिनि थाखाय माने गुन्दैजोंसो दानाखौ मोजां दैजों गलायनानै दौनानै होनांगौ होमब्लानियाबा आदारखौ दौनानै सिरिन्सजों जुदि खुगायाव दैखौ गावखननानै होयो होमब्ला माने खारा सिरा जानानै थाङो दानायाबा गिलिनानै बिजल बिजल जमा जानानै थायो आरो लोगोफोर थ' बेफोरखौबो जोङो एसे आन्दाज खालामनो नांगौ होमब्लानो जों गाव एसे आन्दाज खालामनानै जुदि जोथोन लायो बेराम जायोब्लाबो दाउआ थैया हामखायो आरो लोगोफोर थ' नै आंना दा बे सान्दे माने CRDया हामनायनिफ्राय दा बेराम गैया नालाय दाउफोरखौ बिराद जोंखोल जोंखोल स्र' स्र' मोजां नांदो नायनानैबो मोजां नाङो आदार होनानैबो मोजां नाङो लोगोफोर माने दाउ थिलियाव थाङोब्ला फैनोनो बायो दिनै आं आदारखौ होबाय बिसोरनो थखा थखा बेबायदि जायो माखासे आदार होयोब्लाबो ओइ हाग्रा साइडथिं थांनानै थाहैयो बेखौनो आङो होनानैबो लाबोबाय जा आराम जाखायो नै लोगोफोर बेबायदि एखे थखा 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 बिदि जायो आरो
बिराद आराम सिगां बिराद खेबलायलायोमोन दा बारा खेबलायलायलिया आं बिराद दुस्थ'फोरखौ दाखालि 14टा फानहरबाय आरो 14 केजि जादों बे 14टाया खमिनायनिफ्रायनो एसे माने आंनि फार्मा थान्दा खेबलायनाया गैथ'वा ओमफ्राय नै आङो दहाय फुदुंनाय दै गुदुंखौ आरामसे गुसु गुदुं लागायनानै दुंबुर खालामनानै होबाय मानोना बिसोरो दाना आदार जाखांनाय लोगो लोगोनो दै लोङो बिराद दै लोङो बिसोर बिराद लोंसिगोन दायो लोगोफोर दा आङो दैबो होबाय दानाफोरखौबो होखांबाय लोगोफोर आं दायो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै थ' बाय बाय